UPPL hai hai Mahmud Baru hai hai गैलालै से सयथिबो माथो फाग्ला फाग्ला बे परिबर्तन सरकार मानि मा होनो बिदिखौ बिटिआर सान्ति सुक्तिनि मानि परिबर्तन सरकारनि मानि स्ल'गाना बिदिसो रायजो राजाफोर नोंथांमोना खोनादोंना खोनायाखै माबा मा होनो UPPL हाय हाय जाहैदों प्रमद बर' हाय हाय आरो बिनि उनाव गोबां भिडिअ दंमोन होबावनाय जायाखै ओमफ्राय मा होनबावदों प्रमद बर' मुर्दाबाद UPPL मुर्दाबाद होननाय बिराद गोलाव गोलाव भिडिअ दंमोन होथ'नाय जायाखै फाग्ला परिबर्तन सरकारनि स्ल'गाना बिदिसो आरो दिनैसो मिथिबायलां फाग्ला फाग्ला बिदिखि जाबाय बायलै दा बिदिनो दिनैनि दिनाव बिथांमोना बिराद नाना बाना मानि दायाव गोग्लैनोसैब्रा एबार मानि गावसिनि बै भेलिडिटियाबो जोबना फैखाबाय नालाय नङा होमब्ला दा बिथांमोना बै समाव बिराद गिदिर गिदिर खोथा होबोबाय नङा होमब्ला फाग्ला फाग्ला मावनो हायाखारा रायजो राजाफोरखौ बिदि थगायलाबायो बिदि थगायबाय नालाय दा गाना गाय जाखागोन आरो मानि नैबे 2025 मायथाइनिफ्राय जेब्लानाखि UPPL सरकारा मानि नैबे BTC-निफ्राय मानि अराय समनि थाखाय जेब्लानाखि मानि आउट जागोन मानि अब्ला मा जागोन नोंथांमोना मानि लाजिनानैनो नैबे BTC-आव थानो हानाय नङा जिहेतु नोंथांमोना बिराद मानि जाय खोथाफोरखौनो लानानै बिराद रायजो राजाफोरनो मानि खोथा होबोबाय नङा होमब्ला साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै मानि अनेक डेभेलप खालामनायनि आरो मा होनो सुइजारलेण्ड बानायनायनि गोदै गोदै सिमां आरो बै एन्जर गुदुं खुसिंग्रा गुदुंफ्राव बिराद गोथौ गोथौ जावबा सना मोनो होननाय बायदि पाब्लिकफोरखौ एकदम देग देग थगायथारबाय सोर फाग्ला सोर रायजो राजा सोर पाब्लिकआ दुखु मोना जानांगौ दिनै नोंथांमोनहा बेखौ देरहानायनि स्ल'गान होननांगोन ना सान्तिनि स्ल'गान होननांगोन ना परिबर्तननि स्ल'गान होननांगोन ना फैगोन समाव मानि जेननायनि स्ल'गान होननांगोन दा रायजो राजाफ्रासो बेखौ बुजिसिगोन आरो जिखुनु भिडिअखौ मानि मोजां मोनोबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम लोगोफोर आरो पुरा मानि गावसिलाजोब साबस्क्राइब बटमाव दा जिखुनु जाया दा माथो होनबावनो लोगोफोर नङा होमब्ला बिराद मानि दुखुनांथाव आरो दिनै बिथांमोना बेफोरबायदि देग देग मानि जोंनि रायजो राजाफोरखौ गोथाङैनो मानि गोथै थगायलाजोबनानै बिथांमोना दासिमबो मानि बै खोथाफोरखौनो लाबोबाय थायो आरो लाजिनो रोङा दासिमबो बिराद गिदिर गिदिर खोथा बुङो आरो मा ओरैबायदि अबस्था खिन्थु दिनै फैयै फैयै फैनानै मा जाखो मानि सम बोथोरानो जोबलांबाय नङा होमब्ला दिनै बे गुसुं समावबो बिथांमोना मानि सुइजारलेण्ड बानायनायनि सिमांखौ होबावो रायजो राजाफोरनो नाथाय दिनै रायजो राजाफ्रा दिनै सिरि मोनजोब्बाय आरो दिनै मोनसे मानि भिडिअ होनो थांगासिनो दं दसे समनि उनाव नोंथांमोना नुगोन दिनै बिथांमोना नैबे खोथा होनाय बायदि नैबे लामा सामा आरो बे डेभेलपमेन्टखौ जुदि मावाब्ला बै रायजो राजाफ्रा मा होनबावदों दा बेखौ नुलांगोन आरो बिथांमोना जुदि नैबे खोथा होनाय बायदि नैबे गुसुं समावब्लाबो जुदि बिथांमोना खामानिफोरखौ मावनो हायाबा गावसिनि खोथा होनाय बायदियै दा बिथांमोना परिबर्तनखौनो उल्थायनानै मा खालामनो नागिरदों परिबर्तन खालामनो नागिरदों आरो दा नंखायनो नैबे बिराद मानि गोदै गोदै मानि मा होनो बिदिखौ स्ल'गानखौ होदों आरो मा दा गोबां रायलायबाय लोगोफोर नङा होमब्ला बांद्राय बुंबा बिथांमोना बिराद दुखु मोनो नङा होमब्ला जिखुनु हक गुसुं भिडिअ दं बेखौ नोंथांमोना नायदो आरो बिथांमोना दिनैसिम 4 बोसोराव मा डेभेलप खालामदों बा खालामाखै मानि बैफोरनि नुथायखौ नायनानैनो मानि बुजियो आरो दिनै बिथांमोना डेभेलपमेन्ट खालामनो हामारदों ना हामाराखै ना बिथांमोना रायजो राजाफोरखौनो थगायगासिनो दं मानि बेफोरखौ दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफाफ्रा मानि बुजिबा मिथियो आरो नङा होमब्ला आरो जायफोर बिथांमोना मिथियाखै मानि मिथिया बेफोर जाहैबाय बिराद खना खनला जायगायाव रायजो जाग्रा दासिमबो नेटवार्क मोननो थाङा मानि मबाइल सलायजाया बैफोर जायगायाव हले बिथांमोना मानि गोथाङैनो गोथै दासिमबो थगायनो हागोन आरो दारसारा मानि नैबे मानि मा होनो ससियेल मिडियायाव नुबाय थानाय मोनफ्रोमबो जायगायाव मानि मोजां मोजां नेटवार्क मोननाय जायगायाव बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरखौ मानि
मोनसेबो थगायनो हानाय नंला आरो बिथांमोना माने दिनैनि दिनाव बुंनांसिगोन माने गोजौआव जुदि नायथावना मुजुयोब्ला माने गावनावनो नाङो होननाय डायलग दं नङा होमबा जेसेबांखि रायजो राजाफोरखौ थगाया माने बेफोर थगायनायनि दाया गासिनावबो गावनावनो नांगोन रायजोफोर नङा होमब्ला जिखुनु भिडिअआ गोलाव जाबाय आरो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर ইউপিপিএল হাই হাই প্রমোদ বড়ু হাই হাই এতিয়া ইলেকশ্যন আহিছে এতিয়া ৰাস্তা ধৰিব কিবা ধৰিব ৰেচন কাৰ্ড কৰিব কিবা হেৰি কৰিব সেইবিলাক আমি মানি ল'ম আমাৰ বৰ্তমান ৰাস্তাটো বনাই দিব লাগে ইলেকশ্যনৰ আগত যদি ৰাস্তাটো বনাই নিদিয়ে দৰকাৰ পৰিলে মই ভোট বৰ্তন কৰি দিম সব ৰাইজে आरो मोनसे फिसा आपडेट दंबावो लोगोफोर दा बेनो जाहैबाय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनागोन दा दसे समनि उनाव होलांगासिनो दं आङो दा बै समाव बिटिसिखौ फोजोबस्रांनो ओंखारनाया सोर बेखौ लानानै अनेक खोथा बुंदों बिथाङा दा गमामायैनो नैबे समफ्राव नैबे बोथोरफ्राव माने प्रुफ जाबोगासिनो दं आरो बै समनि बुंनाय खोथाफ्रा दिनै लासैनो माने मोगथाङाव फैगासिनो दं आरो रायजो राजाफ्रा माने मिन्थिगासिनो दं नङा होमब्ला बै समाव जेब्लानाखि गोबां माने मिडियाफ्राव नुदोंमोन माने रायजो राजाफ्रा बुंदोंमोन बिथांमोनहा माने हारिनि माने मा होनो जोलैनि हांगार बायदिसिना अनेक खोथा बुङोमोन आरो माने बै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारमोनखौ खिन्थु दा बै बिथांमोननि बुंनायानो दा मोगथाङाव जाफुंजोब्बाय नङा होमब्ला दिनैनि दिनाव जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाया सोर बिथांमोनखौ जोलैनि हांगार होनगोन नङा होमब्ला दा भिडिअखौ नोंथांमोना दसे समनि उनाव नायदो आरो दिनै बिथांमोना मा होनो बिबारजों लोगो जानानै दिनै फ्रायैनो माने गमामायैनो जोंनि बिटिसिआ दंस जालांनो माने जालांनो नागिरगासिनो दं आरो दंस जालांनायनि लामायावनो फैबाय आरो नङा होमब्ला बेखौथ' दिनै गथ'निफ्राय लानानै गेदेरसिम माने रावबो मिथियै गैया नङा होमब्ला अब्लाबो बिथांमोना दिनैनि दिनाव माने बे बिथांमोनजोंनो थानानै माने डेभेलप मावाखैबाबो डेभेलप मावदों मोजां खामानि मावाखैबाबो मोजां खामानि मावदों बेफोरबायदि दिनै अनेक माने बाख्नायनांगौ जादों आरो मानि थाखाय होनना बुङोब्ला बिथांमोना दिनैहाय बिजेपि नङाबानो खुनु रावबो माने गैला बिथांमोनखौ सापर्ट खालामनो जिहेतु बिथांमोननि मावनायफोरखौ नुनानै दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा साफ्रोमबो माने बिथांमोनजों लोगो जानो गिखाजोब्बाय आरो दा थिग बिदिनो बिथांमोना माने मा होनो मावरिया जानो थांगासिनो दं बिनिखायनो दिनै जाय बिथांमोना गाज्रि बै बिथांमोनखौनो बिथांमोना गावसोरनि लोगो खालामगासिनो दं आरो मा दा ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा दिनै बिटिसिखौ फोजोबनो नागिरनाय प्लान पलिसियानो जाहैबाय माने प्रमद बर' बिथां आरो गबिन्द बसुमतारी बिथां सानसुमै खुंगुर बैसोमुतियारि सारा बुंदों आरो दा दिनै बेखौनो जोङो सिन्था खालामनांगोन नंमारगौना नंमारा बै बाथ्राफ्रा नङा होमब्ला दा जोङो ओरैबायदि सानो माने बिजेपि होननाय बुस्थुआ माने ओरैबायदि डेन्जार बुस्थु आरो जे समाव जाय जायगायाव बिथांमोना राज खालामनो हायो बै जायगायाव खुनु माने आन्सलिक दला माने थिखाया आरो बेखौ बयबो मिन्थिखागौ अब्लाबो दिनैनि दिनाव बिथांमोनखौ मदद खालामबाय थादों नङा होमब्ला जिहेतु बिथांमोनखौ मदद खालामनाय मानि जोंनि बिटिसिआ खैफोद नङा होमबा दा गोथौयै साननानै बुन्दुमना एसे सिन्था खालामब्ला बिराद मोजां आरो बिजेपिआ मा बुस्थु नङा होमब्ला एसे सिन्था खालामनांगोन बै बिबारफोरखौ बिथांमोना ओरैबायदि डेन्जार माने नोंथांखौ बै थिखिनि बिफाङाव गाखोनानै गुदियाव दानफायगोन ओरैबायदि बिथांमोना माने नोंथाङा गोजौनिफ्राय जुदि दानफाय जानानै जुदि गाहायाव गोग्लैबा मा जागोन नङा होमब्ला दाब्ले जागोन दाब्ले जाबा मा जागोन लावगोन लावबा मा जागोन सेस जागोन माने गासिबो सल'गा बेयावनो जोबगोन आरो नंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बा बै मा होनो ट्रेक्टर सावगारि लाग्रा बिथांमोना एसे सिन्था खालामब्ला माने बिराद मोजां जागोन होननानै आं सानो आरो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो हाग्रामा महिलारिनि थ्रुयै बिनि आखाइजों बर' जातिखौ फोजोबनो नागिरदोंमोन बिटिसिखौ फोजोबनो नागिरदोंमोन खिन्थु बिनि षड़यन्त्रआ हाग्रामानि केसआव बे खाथियाखै जुफियाखै आरोखि दा हाग्रामानि आखाइजों बुथारनो हायैनि बिटिसिखौ फोजोबनो हायैनि नै गोदान सासे दालाल प्लेन्टेड एजेन्ट सेक्रेटारि हमबाय बे जाबाय गबिन्द बसुमतारी बे जाबाय जोंहा प्रमद बर' बाबु